नैबेबायदि दाख्लै मानसिफ्रा पस्ट हरदोंमोन सोरबा सिखाव साइज टारगेटखौ मिथिखादां दाथ' हाग्रामा सारनि भिडिअ बानायबाय थायो नालाय आरो एसटिनि दावराव आरो धरना होनायखौबो नुखादों जोंनि सायावहाय धरना होयो ना मा होयो होलाबाय दा खोथाया जाहैबाय बिदिनो थाथोंसै नङा दांला मेगन साफैदोंना सोरबा खोथाया जाहैबाय न' नायफैदों मोजां नायनानै थांब्रा कन्टेक्ट रावजोंथ' गैखाया लकेसन माबा माबि लिरनानै गालांनाया जाहैबाय सिखाव फैनानै लकेसन लिरना गालांनाया बैफोर एटेक खालामफैनांगौ आरो लिरसे लिरना अर जोंलायनाय देखायदोंना सलिया बेफोरो गिया रावखौबो गिया मा खालामनो खालाम सुथा लाबाय थादोंना बुंनांगौबो दरखार गैया खुगा सिग्रोगौबा सुथा लाबाय थादों गिया मा दरना होबाय था डाइरेक्ट खोथा आरो मानसिखौ बांद्राय सुथा लाबाय थानाङा सोरबा सोरजोंबा फैनो गोसो गैया थाफैनो गोसो गैया बा माबा मोनसे मालायखौबो एख्रांबाय थानाङा आरो थाखा फैसानि इसिबां गलाम जानाङा मानसिया लबिद्राय जानाङा मावनानै जादों जा खिन्थु मालायखौ सोरखौबा थुनानै जायगा देखायफैनानै जेनेबा सोरबा एटेक खालामफैनांगौ नैबेखिनियाव अर जोंलायनाय माबा इम'जि स्टेटास होलायनानै मा जानो गिया दरखार गैया मा लिरो लिर मा इम'जि स्टेटास जायगाल' देखायनो लकेसनखौनो होलांनांगौ मोजां जायो होमबासो बिटिसिसो बियो बिटिसि जोंनि बावहाय एसटिनि दावराव जागासिनो दं 6 सेडुल एरियायाव आदार देन बिटिसिनि आउटनि बर'आनो जाथों एसटिआनो जाथों मोनथाय गैया हानि सायावनो होन माबा माबिनि सायावनो होन आरो जाबायदि प्लान लागासिनो ना जेसेबां ला साक्सेस जाया मालायखौ गोलैहोनो नागिरदों नाजाबाय थादों गावसो गोलैयो बै गोलैहोनो नाजाग्राया गोलैया जौगाबायानो थागोन आरो बे थाद'आ सौथुनानै गोलैनो हागौ सिखारफिनगोन थाबायफिनगोन खारफिनगोन गाइखेर बायनो हायै मानसियाबो गाइखेर फेक्टरि खुलिनो हायो बेखौ देखायगोन मा साननानै लादों मा देखायफैनाय जादों सोरबा गथ'नो माबा मोनसे देखायनो फैदों देखायलां माबा लिरनो मोजां लिर माथो उमुग उमुग ओरै मा बेलाय मा दिन्थिनाय जादों बे न'आ आंनि बिमा बिफा लुनाय ओंखायनो फानफैनो मानो दरखार गैया हाबाबो आंनि नङा आंनि बिफानि बिमानि नामाव आंहा जेबो गैया नाङाबो आंनो आरो आंनि नामाव प्रपार्टि नाङा आंनो खालामाबो आं मेगन सा माबा माबि जा होख्रावलाबाय थादों होख्रावनांगौ खिन्थु गाव गावनि न'खरनि फारसेबो सान जोनोमगिरि बिमाफोरनि सायाव बिफाफोरनि सायाव जाय मानसिया गावनिखौल' सिनायोना मोनहैफिनखायो उनावहाय समा खिथागोन बेखौ नेबायल' थानांगौ आरो जिबायदि टारगेट लागासिनो दंना जाया साक्सेस जाया मालाबाबो हाया गोदाव सोराव नैबे भिडिअखौ बुंफैदों साननो हागौ डाइरेक्ट बुंखाबाय आं बै दावराव खालामग्राफ्रा सोरबा बाव एटेक खालामफैथों माथों होननानै होखादों आं इन्टेनसनखौ मिथिखायो खालामफै नायनां बुख्रुबफैना न'खौ मा नामल' लिरना गालांनाय ओरै इम'जि होलायनाय लकेसन हो थिनहर सोरखौ थिनहरो नायनां दुगानाय नङा बियो आयेन दं सैथोआ सैथो नालाय बुंलांबाय थागोन मा देखायफ्लानो नाजादों आंहा रावजोंबो कन्टेक्ट गैयालासिनो आंनि न'खौ बिदि आंनि बिमा बिफानि न'खौ बिदि माबा फैनाङा गोबायबाबो गिजिबाबो आं न'आवनो दङ जेराव थाङाखै थांनायबो नङा हाजार नाजा सोरबा बोखेनो माबानो बोलांनो जाया खामानिया हाजार गाज्रि देखायनो नाजा देखायबाय था बुंनांगौ गैया